gì chứ mà cứ thì thật lấy mà dậy nhưng nó xong này Jauh lihat tak di benang kau pakai mama sung kau pakai thai Nei, jong kayu sundung lima ba. Karpan karsun nang sementara langbayang bazai. बैसागु जानो फैदोंना एदावनो फैदों थाय मेथाइखौसो साय खननानै मोनलां दे खनदो जों मालाय हाया nama खारफाहां खारसनहां मोनलाय लांबाय लै बाजै बे नोंनि नोंना नावखौ बे नोंनि नोंना नावखौ खारफाहां खारसनहां मोनलाय लांबाय लै बाजै बे नोंनि नोंना नावखौ बे नोंनि नोंना नावखौ गारि जामोनसैलै बाजै मोनाहाय सनाफोर दोनखारहां बमब्रायहां मोनलाय लांबाय हाय गुमै बे नोंनि फंबायखौलाय बे नोंनि फंबायखौलाय एरलै दे एर माखौ एरनोब्रा thế thằng là gì मोनसी लैयागै सोमज्रो रंबांबां बिखा फांदां माथो नंदों गिथारलाय माथो जिउआव बयहाबो जेनिबो साननाय मावनाय हाय गुमै नोंनि बे आखलाव बदनाम बदसि मा होननो जाखो बियो अ बदनाम बदसि हाय गुमै थोद खारफाहां खारसनहां मोनलाय लांबाय लै बाजै बे नोंनि नोंना नावखौ बे नोंनि नोंना नावखौ खारफागोनासो नायगोन दा दोनखारहां बमब्रायहां मोनलाय लांबाय हाय गुमै बे नोंनि फंबायखौलाय बे नोंनि फंबायखौलाय बाजै जुवा लाबोदोलै लाबोगोन दहाय र' लांगौ सनाफोर लांगौ बाय खाबार लाबो हाब माथो गोथावनिफ्राय गोथावसिनसो मोनदोंब्रा सरनायजों हाखाथारा बिराद गोथाव जाखाथारो रायनानै हो लै बाजै हमथाना दोन नोंना नाव मोजांखौ बालन्दा हौवाजों बिलाइ हरखादोसो माबार गोख्रै खुगाखौ मोनदों होननानै दा बुंलाबायहाय अजा गैया हाय गुमै मा मावलाय डाक्टार गैया डाक्टार फंबाय मोजांखौ नों रान्दि हिनजावजोंनो हाबा होखादोसो माबार गोख्रै मोनाबाबो नांथारलां खारफाहां खारसनहां मोनलाय लांबाय लै बाजै बे नोंनि नोंना नावखौ बे नोंनि नोंना नावखौ बुजिदों खोथाखौ दोनखारहां बमब्रायहां मोनलाय लांबाय हाय गुमै बे नोंनि फंबायखौलाय बे नोंनि फंबायखौलाय दे मोसादो नावखौ बे नोंनि नोंना नावखौ नांबायगोनलै गला नांमारबाय